Kirpila birene be habafarifwra आखायाव लानो सानबाय दुलाराय बर' हारिमु आफाद भेरगाव जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटि नि जितु नोंथां बोसोनगिरि मतिलाल बसुमतारी मानिजाथाव नेहाथारि जावरिखां कसारी गावबागाव जिल्लायाव गावबागाव हालामाव मोनसे थि नेम खान्थिफोरजों बैसागो दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङा आफादगिरि आरो जोंनि सोंगिरि कमलाकान्त बर' आदा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जों दिनै नैथि हाबाफारि हिसाबै बे मावबादा जायगाखौ बेखेवनाय बे हाबाफारिखौ आवगायलांनो सानबाय। दा गिबियावनो बेखेवगिरि हिसाबै जोंनि गेजेराव दंखायो भेरगाव फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि नगेन बर' बिथांखौ दान्दिसे गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा लोगोसे बेखौ बेखेवना होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आयदाखौ फोरोंनो बाहागो लाफैनाय बिथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय। दा बयबो हाबनो हासिगोनलाय बाहाय बेखौ दे
सेथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय नैथि हाबाफारि बादाखौ बेखेवनाय बेफोर थांबाय। बिनि उनाव जोङो नोंथांमोनखौ दा बे मावबादायाव रोंगौसा फोरोंगिरिफोरा नोंथांमोनखौ फोरोंनायजों लोगोसे नोंथांमोनाबो मिथिनो गोनां बेफोर सोंलुफोरखौ नोंथांमोना सोंनानै एकदम भिडिअ'ला सोंनानै नोंथांमोना मिथिनो हागोन। जाहाथे नोंथांमोना गावगाय हालामाव थांनानै बेबायदि नेमखान्थिजों नोंथांमोना फैबाय थानाय बैसागु खुंथाय आफादाव जि बादायलायनाय होयो बे बादायलायनायाव बाहागो लानायजों लोगोसे बिजिरगिरिफोराबो जाहाथे बे नेमखान्थिजों बिजिरहोनो हायो बा बिजिरहोनो हागोन। दा बेखौ माबा लानानै असिला लानानै नोंथांमोना नैबेयाव मोजांसे रुमै थालायदो। बेनिफ्राय बेयाव थानायनि माबाबो दोङो खाबुबो दोङो। बे साखाथियाव जोंनि भेरगाव Dularai बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि मानजाथाव मावबादा बिथांमोनखौ सिनायथि खालामनो आरो जोंनि गेजेराव इन्सट्राक्टर हिसाबै फोरोंगिरि हिसाबै बाहागो लाफैयो गंगार मानजाथाव मुस्रि खौलारिबारि गोदोनि ओमफ्राय जोंनि गेजेराव दंबावो जोंनि भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिनो बोसोनगिरि मानजाथाव मुस्रि मतिलाल बर' आरो जोंनि गोजोननाय थाबाय। रोंगौसा फोरोंगिरि मwnnisim आङो जोबथायाव साबायखर बावनाय थाबाय। Kamu montaba phone kalam deh, bisa apa? Doi. Sana ya. Ay, aku dulu sih. Ini kebetulan. Pas. Tuh. Sana ya begini. Bitingsu. Oh, begini. Nhiều lắm đi. 집 앞치고 당근다. बेयाव दसे थाना जुटाबाथ' थांगोन आङो थांगोन मा दामाबो ओमफ्राय औ जिरि खानसै बरिया जाखानसै ओइ बिराद दिना बा फुल जाबायनो हाय हाय हाबखौ Malay mama kacu dia lewat siapa?
gambar mbak. Biar besar yang paling nol ya. Jisar. Maximum masyarakat yang open field mosaikla. Prinsipnya. जों दिनै मानो जोंनिफ्राय फोरोंगिरि ओंखारनानै सोलोंसाफोरखौ लिंनाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हायला हुइला मोसानाया दै फैलायबाय सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हायला हुइला मोसानाया दा जायफोरा मबाइल लादों साफायनाला जों दसे उनावहाय मेथाइखौ खननानै audio kan lagi audio ganti nuai server kan nak audio semua kan खोनासंनायखौनो बेसेबां खोनासंदो दा बैसागुआवथ' हारिमु खोनासंनोल' थाया
खौखौ जोङो दायो सयथा आच्छा सयथा साहा दा बेनिखायनो दै जानाय बोथोरावनो सानफ्रोमबो बेयावनो जाजोबो बेनिफ्राय जों खौखौ दा राननानै होसिगोन राननानै बेनिफ्राय बाखिखौ खैराबारा थांगोन दे होमबालाय जोङो गासिबो रायज्लायनो हागोन